लोगोफोर बेलाय जोंहा ना एवबाय बिमाया बेखौ हाफ फ्राय खालामबाय आरोना आबोद' माने मोनथाराखै आरो बेयाव ओंखाम दङ बेनि उनाव मा संदो बेयो दालि आरो मैद्रु निमोनदो लायथां हा निमोनदो बायना लाबासिनो आबोद' आं न'निनो लायथां हा न'निनो माइ लायथां मा होनदो न'निनो माइ लायथां दै बावदो मुला होनना आमरा होबाय दालियाव मुला नङा बे मा मुथ्र बिथाइ औ दे मुलाया खाथिदो जायो मुलाया खाथिदो जायो होनदों मा नागिरदो हाइजें होबाय नालाय होआखै आं एरना नांगौ नामा एसे